खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि कमलास गयारी आरो आंनि बाबानि मुङा मुस्रि जगेश्वर गयारी आरो आंनि आइनि मुङा मुस्रिमा सम्बारी गयारी आरो आंनि गामिनि मुङा दनं सान्थिपुर। नोंथाङा जि मेट्रिक आनजाद आरो हाई सेकेन्डारि बेयाव नोंथाङा माबायदि मार्कखौ लानानै पास जादोंमोन नोंथां? मेट्रिकआव आङो बर' मिडियामजों फरायनानै बेयाव आङो 94% मोन्दोंमोन मेट्रिकआव। बिनि उनावहाय हाई सेकेन्डारियावहाय आङो साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेवहाय 95% मोनदों आरो बे नीटनि सिगाङाव माबाफोर एग्जामफोर लिरबावदोंमोन नामा? नीटनि सिगाङावहाय आङो JEE मेन्सखौ होदोंमोन जानुवारियावहाय। बेवहाय आं 90% मोन्दोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय बेनि सेकेन्ड एटेम्प्ट जायो आरो एप्रिलाव जादोंमोन JEE मेन्सनि सेकेन्ड एटेम्प्ट। बेवहाय आङो 94% मोन्दोंमोन। गुदियाव बबेयाव फरायनायमोन गिबियाव? गिबियाव आङो गफुर बर' हाई स्कुलाव फरायजेनदोंमोन। गुदि फरायसालिखौ बबेयाव फरायनाय? गुदि फरायसालिखौ जोंनि गामिनिनो दनं सान्थिपुर गुदि फरायसालि। नोंथाङा प्राइभेट फरायसालि ना सरकारि फरायसालियाव फरायनानै? सरकारियाव फरायदों आरो एमइआवबो एलपिआवबो आरो ना? मा मिडियामाव फरायनायमोन? बर' मिडियामाव। दायो मा थांखि लादों नोंथाङा जे नीटखौ पास जाबाय? नीट पास जानानै MBBS पास खालामगोन ओमफ्राय बिनि उनाव डक्टर सासे स्पेशलिस्ट जानायनि सिमां दं। नोंनि बेबायदि जाफुंसारनायाव सोरनि बिहोमा दङ होनना नोंथाङा दिनै बुंदों? गिबियावथ' आंनि बिमा बिफा, ओमफ्रायो बेनि उनाव आंनि गासै फोरोंगिरिफोर, आंनि गासै लोगोफोर आरो जोंनि जेसेबां गामिनि माखासे सुबुंफोर जायफोर आंखौ अरायबो माने मटिभेट खालामदों, थुलुंगा होदों, बिसोर गासैनिबो बिहोमा दं होनना आं सानो आरो। मा खावलायनो सानगोन इयुन जोलैफोरखौ? इयुन जोलैफोरखौ मोजां फरायथों। जुदि बिसोर साइन्स लानो गोसोबा साइन्स लानो हागोन, जुदि डक्टर इन्जिनियार जानो गोसोबा बिसोरो साइन्स लानो हागोन आरो गावसोरनि गोसोनि सायाव आरो बिसोरो जुदि आर्ट्स लानानै बेलेग जुदि गावसोर लुबैनाय बायदि फरायनोब्ला बेबायदिबो फरायनो हागोन। नाथाय साइन्स लानो लुबैयोब्ला आं माने बिसोरखौ खावलायो आरो जुदि डक्टर बिदि जानोब्ला सिगांनिफ्रायनो बिसोरो एम खालामना लानांगोन क्लास 9-10निफ्रायनो। बिनि उनाव साइन्सखौ मोजाङै फरायनांगोन आरो 11-12खौ मोजां फरायनांगोन। बिनि उनावहाय जेनेबा कचिं लायालासिनोबो पास जानो हागोन आरो बिदि नीट बा JEE-फोरखौ। फरायनाय समाव माबायदि समाय होयोमोन नोङो? समाय होनाया खोब 7 बा 8 घन्टा बेफोरदि जायोमोन आरोना। माने आं बिदि जेनेबा फिक्स खालामनानै फरायाखै आरो जेनेबा आं जेब्लानो टाइम मोनो अब्लानो नायो, सानावबो नायो हरावबो नायो, जेब्लानो टाइम मोनो बेयाव आं माने गावखौनो 100% होनो नाजायो आरो। बेनि गेजेरजों माबा एक्टिभिटिस बेलेग गेलेनाय मानायफोरबायदि खालामो मेथाइबो खनो मालाबा, ओमफ्रायो गेलेयोबो आरो हस्टेलाव थादोंना बे सारमोननियाव, बेवहाय जों बिराद बिदिनो गेलेयोबोमोन, गासिबो खालामोमोन आरो खालि फरायनायल' नङा जोङो बिदिनो। जोंथ' गामियारि हिसाबै जोंनि गामिया दनं सान्थिपुर गामि, बिदिनो मोनसे जोंहा गुदि फरायसालि दङ हिसाबै दिनै बे गुदि फरायसालिनिफ्रायनो जोंनिनो बे गामिनो फिसा नैबे बिथां जगेश्वर गयारीनि फिसाला बिथाङा जेरैबायदि जोंनि बे गामिनि थरसे अलंबार हाथरखि जानो हाबाय, जोंहा ओनसोल हिसाबै बा जों गामियारि हिसाबै गोबां रोजा रोजा गोजोननाय दङ। जायखौनाखि दिनै बे ओनसोला बा गोबां फरायसाफोरनि गेजेरावबाबो हास्थायबाबो बे स्टेपखौ बा बे पजिसनखौ मोननो हायाखै। बेनि गेजेराव जों गामियाव दिनै बे न'खरनि बिमा बिफानि नाजानायजों आरो गावनि नारा नाथा नाजानायजों जाहाथे थांखिखौ लानानै दिनै होसोनानै बेखिनि स्टेपसिम मोनहैबाय। बेनि सायाव बिथांखौबो जोङो बे न'खरखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेयैनो जोंहा गोबां गोजोननाय दङ आरो बयबो नाजाथों बेबादिनो, बा साफा जों गासैबो ओनसोला बेबादि नाजानो हानाय जाथों बा नाजानांगौ। आरो जोंनिफ्राय बिदि नाजानायाव बा मिथिनायाव बा दिनै रिजाल्टआ क्लियार जानायाव जोंहा गोबां रोजा रोजा गोजोननाय दं। जों गामिनिफ्राय दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौबो खावलायदों जाहाथे बेबादि नाजायोब्ला बिनि फिथाइखौ मोनो होननानै जों दिनै मिथिनो मोनबाय। जों गामिया आरो बांसिन दिनै फोथायनाय फैबाय बा जोङो बे स्टेपखौ मोजाङैनो बेबादि नाजायोब्ला मोनफुंनो हायो होननानै जोङो फोथायनाय जायो। बिथांखौबो मिडियामनिफ्राय फैनाय? मिडियामाथ' जोंनाव दिनै जोंनि फरायसालिया जोंनि गामियावनो दंखायो गुदि फरायसालि। बियो 1979आव गायसनजानाय। बेयाव बर' मिडियाम, बेनिनो सरकारि गुदि फरायसालि दनं सान्थिपुर गुदि फरायसालि। बिनिफ्रायनो बियो क्लास 1निफ्राय फरायनानै दिनै गुदि फरायसालिखौ पास जाखांनायनि उनाव गफुर हाई स्कुलाव फरायहैबाय। दिनैनि दिनावथ' गफुर हायार सेकेन्डारि स्कुल जाहैबाय।
बेयाव फरायनानै बिथाङा जेरैबायदि गावनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानायाव अल आसाम टप बिथाङा बे समावबो मोन्दों हायार सेकेन्डारियावबो मोन्दों आरो दिनै फैनानै आरोबाव फिन खनसेबाव निट जायखौनाखि डाक्टारनि बेयाव दिनै फरायनानै बेयो आरोबाव जाफुंसार जानो हाबावदों मथथे बियो जोंनि गावनिनो लांगोनायाव बा सिलायावनो थानाय गुदि फरायसालि बर' मिडियाम बेनिफ्राय बेयाव उथ्रिसार जानो हादों आरो मा बुंगोन नोंथांनि फिसाला दिनै मोनसे आनजाद होदोंमोन बे आनजादावहाय मोजां फिथाइ लानानै उथ्रिसार जानो हाबाय मा बुंगोन आंनि गथ'नि सायाव आंनो बेखौनो बुंनो सानदों जे माने दा बियो निट होनानै पास जाबाय आं बिमा बिफा जानानै जों बहुद खुसि मानो होनोब्ला बियो जोंनि नैबे एरियाखौनो माने मोजाङै मोजां माने मुंदांखा फेमास खालामदों लोगोसे आखौ जोंनि जिथुनिखि माबा गहपुर गावनि जिथुनिखि फरायनाय नैबे फरायसालिखौबो बहुद फेमास खालामदों बेनि थाखायनो आङो बहुद दिनै बहुद खुसि बेखिनियानो आरो दा बिथांखौ फरायनो थाखाय गोबां जेनेबा रां खरसाफोरा जेनेबा दाथ' MBBS फरायनो नागिरदों नङा होमबा औ बेयाव माबायदि जानानै दं दा रांखावरिनि सायाव दाथ' रांखावरिनि बेलायावथ' बुंनो थाङोब्ला आंहाथ' बहुद खमानो माने बहुद खमानो होनजायो आरो जेबोआनो गैखाया दाथ' आं बिनि सायाव मा बुंबावनो इयुनाव फरायनो थाखाय बिथांनो गोबां रांखावरि नांगौ जागोन बे रांखावरिखौथ' नांगौ जायो बेबायदि इसेबां जगार दंना गैया दाथ' बेबायदि जगारानो गैखाया गैया माबा न'खरनि अबस्थाया माबायदि न'खरनि अबस्थायाथ' आंना बहुद माने डेमेजखा माने अब्लाबो बेनि गेजेराव फोरोंनाय जादों अब्लाबो आङो जेनेबा गावनि माबाया गैयाब्लाबो जेने थेनेब्लाबो आङो बेखौ गथ'खौ फोरोंगासिनो दङ आरो इयुनसिमहालागै आं फोरोंलांगोन जेने थेनेब्लाबो हाजिरा BTC सरखारनिफ्राय आं बेखौनो खावलायहरनो सानदों जुदि जोंना हाग्रामा सारा जुदि अनोब्ला बे आंनि जिथुनि गथ'नि फरायनायाव जाहाथे एसेब्लाबो मदद हरगोन आं बेखौ आसा खालामहरदो आरो नोंथांनि फरायनायाव माबायदि नोंथाङा गाइड होदोंमोन आंनि गथ'नि फरायहोनायावथ' आङो बेखौ बहुद मोजाङै माने फोरोंदोंमोन जेरैहाय बियो जेब्लानाखि फरायबाय थायो अब्ला बेखौ आं एसेब्लाबो माने स्रोदै थांनानै नायखुमा हैयो बेबायदिमोन बे फरायदोंना फरायाखै नैबेफोरबायदि आं नायोमोन आरो जुदि बियो जुदि मबाइलफोर नायदोंब्लाबो बे मबाइलाव बियो मा नायदों आं नैबेखौबो एसे माबा खालामहैयोमोन आरो नोजोर